दुलाराय बर' फरायसा आफादनि जों मिथिगौ बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरा जोबोर गोथौ गुवार आरो गोथार आरो बर' माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा माहारि दानाय आरो बेखौ नोजोर खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' माहारिनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो समाजारि बा रांखान्थि जौगाथायनि बा राजखान्थि मोनथायखौ मोनफुंनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लानानै खामानि मावबोदों। दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारनि दैदेननायाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जोङो बर' माहारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बा गेरेमसा माहारि लानो थाखाय जोङो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनायजों लोगोसे बर'नि समाजारि जौगानाय रांखान्थि जौगानाय आरो जोंनि हारियाव सोमजिनाय माखासे जेंना बे जेंनाफोरखौ जोङो बोरै जोङो सुस्रांनो हायो बिनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लादों आरो बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज बियो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे टिम सोनानै जोङो बेबायदि खामानि मावबोदों। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि सिङाव जोंहा गासै गोबां माखासे थांखिफोर लानाय दङ जेरै बर' फरायसाफोरखौ लेखा फोरोंनाय बा क्वालिटि इडुकेसन होनाय आरो बेजों लोगोसे बर'नि राव हारिमुखौ फोथांनो थाखाय जोङो गुबुन गुबुन हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे जोङो बे बर' उइमेन बा आइजो माहारिखौ जौगाखां उइमेन इम्पावारमेन्ट बेबो मोनसे बेनिनो पार्ट। बिनिखायनो जोङो जाहाथे जोंनि दिनैनि जि आइजोफोरनि जि थासारि बा जेंना बा उन्दै बैसोआव हाबा जानाय हमना ला बा उइमेन ट्राफिकिं होननानै बुंदों आइजोफोरखौ गुबुन जायगायाव लांनानै जिनाहारि खालामनाय बुथारनाय बा बिनि अनगायैबो जे आइजोफोरनि गेजेराव लांखारलायनाय बा आरो बेजों लोगोसे समाजाव सोमजिनाय जौ जुवा ड्राग्स बेफोरखौ जोङो बन्द' खालामनो आरो बेजों लोगोसे जोङो आइजोफोरनि जिहेथु जि मोनथायखौ मोनफुंनो सोरबा आइजोआ जुदि समाजाव बा रांखान्थि बेलायाव जोङो नासयजादों गादबजादों बिनि थाखाय जोङो जास्टिस मोननो थाखाय जोङो आइजो माहारिया जों दिनै खामानि मावनांगोन आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा सासे वेल इडुकेटेड एन्ड डेडिकेटेड लिडार अफ अल बड' स्टुडेन्टस इउनियन बिथांनि जि थांखि आरो नोजोरजों बिथाङा बर' हारिनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनायजों लोगोसे बा रांखान्थियारि जौगानाय समाजारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बायदि बायदि बिथिङै जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बर' बिमा गौथुमाबो बिनिनो मोनसे पार्ट। बिनिखायनो बर' बिमा गौथुमा मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन नङा बियो मोनसे अल बड' स्टुडेन्टनिनो मोनसे पार्ट बा बाहागो। ओंखायनो दिनैनिफ्राय बर' बिमा गौथुमा फुड प्लेजेट दाबाय होननानै जोङो फोसावनो हायो बा बुंनो हायो आरो बे बर' बिमा गौथुमा फैबाय थानाय समफोरावहाय बर' आइजोफोरनि बेफोरबायदि जेंना बा उइमेन ट्राफिकिं होन चाइल्ड मेरिज होन बा न'खराव दाङाबाजि जानाय डमेस्टिक भायलेसन्स बायदिसिना जेंनाफोरखौ जोङो होबथानो थाखाय जोङो खौसेयै आइजो माहारियानो जोङो खामानि मावगोन आरो बेजों लोगोसे समाजाव सोमजिनाय लाइमोनफोरा दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय लांखारनाय बा जौ जुवा बेजों गफबनानै थानाय बेफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय जोङो खामानि मावगोन बा सोरबा आइजोआ दिनै जास्टिस मोनाखै बा नासयजादों गादबजादों बे जाहाथे जास्टिस मोनो बिनि थाखायबो जोङो भइस होगोन आरो गासैखौबो जोङो नोजोर बोनानै आइजो माहारिया बा बर' बिमा गौथुमा खालि आइजोफोरनि जेंना बा समाजारि जेंनानि थाखायल' नङा जोङो अराय सम बर' बिमा गौथुमा बर' माहारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै फोथांना लाखिनो थाखाय जोङो अराय सम जोङो दुलाराय बर' फरायसाफोरजों जोङो ज' आइजोफ्रा खामानि मावलांबाय थागोन। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।